Hello guys, good morning and welcome back to my YouTube channel Mom and Abidia. बिस्कुटखौ जानोसो होदों ना गेलेनोसो होदों माखासे जाबाय माखासे खोख्लैबाय माखासेखौ आरो नै रायजानो गिजानो सिगांनो बयामाव सोगासिनो आरो सासेया नै जानानै गावनो खोख्लैदोंबा गावनो सिबखानांगोन माथो उन्दैनिफ्रायनो फोरोंखानांगौ बेफोरबायदि खामानिखौ गावनो लेथ्रा खालामदों नालाय नाथाय माथो खालामनो गथ'नि खामानिसो सोबाङो सिबखांखांनानै बहा गारहैनांगौ मिथिखागौ दा डास्टबिनाव गारदो बेयावनो गारदो आरो सिङावलाय हाबनानै मा खालामदों हासिबखौ बेयाव दोनो होननानैबो मिथिलायगौ दे मोजां बेबायदिनो सोलोंनांगौ दे आंनि फिसाला गुड गारि बङाइगाव थांनो नामा सोरबा बङाइगाव बे टाइम पास आरो गथ'फोरजों माथो खालामनानै थाबावनो बिसोरखौबो सिरि थाहोनोसै बुरखायनोसै बेसे बाबावनो बेसे बामबावनो बेसे होख्रावबाय थानो बेखायनो दसे गेलेबाय आं मेथाइ खनदोंमोन बादल बरसा बिजुलि मेथाइआथ' बिराद गोदैथार नालाय गाराङा बिराद गोदैथार बेखायनो मेथाइखौ होनो हाया आं पिक्चारावल' नुजाबाय आरो बेखायनो ना मा होनो नै सासेयाबो खनफागासिनो सासे बिफाङाव बाजाना खनफादों सासे आरो गाहायाव जिरायनानै खनफादों नै गावसोर जेरैबायदि नाटक खालामो गावसोर जेरैबायदि खुद्रियो बेबायदि आहा खालामनानै दिन्थिनांगौनो आरो गावसोरा बिनि थाखाय बिराद खुसि बिस्कुटखौ गावसोरा सियो आहा आरो गाबनानै देखायनांगौ नायदो बिथांमोननि मिनिनायखौ नायदो बिराद खुसि आरो मादि हुदा खालामनानै लाखो आङो बानानै मेथाइ खनाबानो मेथाइ दाबाबानो उन्दुलाङा दसे बानसै उन्दुथोंसै दादाखौ दुर उन्दे सुना दे ओके गुड गार्ल नङा ओके होनदोंमा दादाया दु होनदों दे मा दे ओके गुड गार्ल नि सुना मामि A few moments later थाइला बेलायसै हाय आंनि मामियाबो दसेनो अके जायो दसेनो बामजानो गाबो माथो खालायबावनो जोगो फिसा खांबायनि बायदि फिसा खांबायबा खस्थ'थ' मोनखासिगोन उन्दुलांबाय हागबाय नै सासेखौ फुथुना सासे दंबावोसो नै माम्बार बेफोरखौ जाबना लाग्रोखानोसै थाबनो बिनि उनाव फुथुनोसै उन्दैखौबो गोरलैखौबो बिनि उनावहाय आंहा टाइम मोनसिगोन आरो दसे मानसिफोरा सानो आरो गथ' उन्दुखांबानो जेबो खामानि गैया रेस्ट मोनो गथ' उन्दुखांबानो गथ' फुथु सान्दिल'सो होननानै सानो नाथाय बिमाफोरनि आसोल खामानियानो जायो गथ' उन्दुखांनानै गथ'आ जेब्लासिम उन्दुआ जेबो खामानि मावनो मोनखाया मावबाबो लाब गैखाया बेखायनो गथ'खौ फुथुखांनानैसो जोङो खामानिफोरखौ मावनो गोनां जायो आरो बेखायनो जोङो गथ' उन्दुनाय लोगो लोगोनो माम्ब्रा मावनानै लाखानांगौ जायो खामानिफोरखौ मा दं मा गैया गासिबखौबो हां मोनलायि खारग्लुंलायनाय एकदमबारे मावनानै लाखानांगौ जायो बेखायनो थाब आंबो मावना लाखाजोब्बाय बेफोरखौ आं सोस्रांनानै दोनखाजोबनोसै आरो बिनि उनावहाय आरो गारबावखागोन मिन्थिखागौ थेवब्लाबो नै सानैबो उन्दुबाय दा बिराद मोजां जाथारबाय हाय सयथिबो आंनि फिसा सनाफोर दे उन्दुदो सानैजों बुरैबाय माथो मोखाङाबो सिब्रु जाजोब्बाय बुरैनायखाय मानो बुरैया जानो गथ' सानैनि बिमा जानानैलाय आयै बुरैथारबाय बुरैनो बाथारदोंमोनहाय आङो माथो खालायबावनो बैसोआनो जाबायबा कैसा लगा मेरा मजाक नै दसेल' उन्दुज्रांनानै दाना नै गावहा सिखारबाय मामि सनाथिपुरिया बिदाखौ आरो फोजाबाय थाबाय गाइखेर बथल सेलाय माबा सेलायनो बेलासिनि जाथोंसै एसे सुजि एवना होबाय आंनियानो गोरोन्थि जाबाय सानैजों मानो मोनसे माबायावनो होनांगौ जाखो आङो मोनसे थोरसियावनो बिसोरथ' सेलायखागोन ना नै राननानै होबाय सानैनो नाथाय उन्दैया बिराद गाज्रि नै बिदानिखौसो सेबावो दाना बुजाबायना नै आंखौ बिसोरो नेनानै दं सिबायलाय फुंनिफ्रायनो दान्दायाव रिदिं रानस्रेमजोबलायबाय आङो थिखोनानै दोनखानोसै र' माम्बारनो बिनि उनावहाय आंहा खामानि दंबावो मा खामानि होनबा नै आरो जि सुनाया बेसेबां गिदिर खामानि आंनि थाखाय जि बासिनाय जि खननानै गावबा गावनिखौ बासिनानै दोननांगौआ बिराद गिदिर खामानि आं बिराद बायो बे मोनसे खामानिखौ सोरनिबा गस्लाखौ सोरनियावबो दोनफ्लांबाथाय नागिरनानै मोना बेखायनो आलदा मामिनिखौ मामिनि बाबानिखौ बाबानि बिफानिखौ बिफा बिमानिखौ बिमा आलदा दोनखानांगौ बासिखानांगौ बे खामानि आंनि थाखाय बिराद गिदिर खामानि आं बिराद बायो बे खामानिखौ सोरबा मावना होयोबा आं बिराद गोजोनो आरो आथिं आखाइ सुनानै एसे मोनाबाय थुखैला एसे बेरायहैनोसै जोंहाबो गस्लाखौ गानस्लाय होनानै गस्ला गुदुं गाननांगोन नङाबा गुसुथार गगाया मोननायानो दासो हामदों बेखायनो नै सासेखौ माब्रै गानहोबाय बिसोरखौ गस्ला गानहोनायाबो एकदमबारे WWE गेलेनाय बायदिसो बाग्रायबासिसो गानहोनांगौ दसेबो दलद थाखाया दसेबो मोजां गानहोजाखाया बा गस्ला गानहोबाथाय मा जायो माबा मोनसे बिराद गाज्रि खामानि मावनाय बायदि बिराद गाबखागोन आरो एकदमबारे बाब्राब गांलाब उन्दुलायगोन मालाबाथ' दौ नांनानै जि साजालायबावनोसै नै सासे दंबावोसो सासेखौबो खुनांगौ नै बेहाथ' आरो बिराद थाव फुनजानो मोखां दांजानो बाबावो बिराद बायो मोखाङानो सनानिसो नालाय सनानि मोखांसो हरदों इसोरा भगबाना बेखायनो
गस्ला आखाइ गोलावखौथ' बिराद गाननो बाखायो थेवब्लाबो उफाय गैया बाहेरायाव थांदों जेब्ला गस्ला आखाइ गोलाव गानखाथारनांगोन एसे गरमबाबो अरजाया गरमानो थाथों गोजांहामल' नाङा एसे थाव फुनना होनोसै नै दहाय होननाय बायदि नै थावखौनो फुनजानो बाखायो गाबखायो सिगांनो बे सासेयाथ' खाफालाव जोंलायलायबाय थाव फुननाया बाराद्राय जाबाय बिमानियाबो सासेया फैसा नागिरदों खोमालै मेथाइ जाहोगोन नों जोंनो थांदो नै दानिया आंहा मा गानना थांबावनो बेखौनो गाननानै थांनांगौ जाखो ना सोलायनांगौ जाखो सोलायनोसै नै बेखौनो गाननानै थांसै माथो बुरै मानसियालाय नै दो जानाय समनिमोन गस्लाया जि देद्रायलायबाय हामबाय नालाय एसे मोखाङाथ' बेनोसै गोसोम गोफा माथो खालामबावनो सिब्र' जाजोब्बाय बेरायनो थांसै नाथाय नै सिगाङावसो गाखोनानै दंग्रायो आंनि मामियासो सिगाङाव गाखोनानै जा दुस्थु बाबाय बेखौ सासेखौ सिगाङाव गाखोबाय बिदाखौ बेरायनो थांसै थु एसे बेरायहैनोसै बार जाहैनोसै बेसे न'आव थाबाय थाबावनो बेलासि नै जोंखौ थासुमलि जानो लेंहरदों बै न' गोथाङाव जों थासुमलि जानो थांगासिनो जों थासुमलि जाहैनोसै नोंथांमोनहाबो गाव गावनि खामानिफोरखौ मावनानै लादो बेखिनियावनो आं भिडिअखौ फोजोबबाय लोगो मोनबावगोन गुबुन मोनसे भिडिअआव गुड नाइट बाय बाय